हेल' लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनाय एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना दिनैसो नैबे चेनेलाव गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव फार्स्ट टाइम नायदों भिजिट खालामदों चेनेलखौ नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना माखासे अनलाइननि आपडेट मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आयुष्मान कार्ड गोबां मानसियानो बानायदों गोबां मानसियानो डाउनलोड खालामनो हायाखै आरो लोगोसे बेयाव सोरनाबा बे आयुष्मान कार्डफोरा सफैयाखै आरो आयुष्मान कार्डखौ लानानै गोबां मानसियानो रोंगौ रोङा बेयाव माने गोबां प्रब्लेम जानानै दं बिनि बागै आं नोंथांमोननो दिनै एसेब्लाबो खोन्थागोन आंनाव जा नलेज दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दिनै आङो आखायाव लादों आयुष्मान कार्ड नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव आं नोंथांमोननो खोन्थानि बे आयुष्मान कार्डआ आं नोंथांमोननो दिनै आयुष्मान कार्डनि माखासे प्रब्लेमफोरखौबो खोन्थागोन बिनिफ्राय नोंथांमोननो माखासे जायफ्रा मोनाखै आरो डाउनलोड खालामनो हायाखै बिनि बागैबो नोंथांमोननो आं दिनै शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय स्किप खालामलांना फारसेनिफ्राय नायबासो नोंथांमोना बुजिगोन आरो जायफ्रा गोदान अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना लाइक होबानो जाबाय अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै फारसेनिफ्राय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन दिनै आयुष्मान कार्डखौ जोङो लानानै गोबां प्रब्लेमाव दं सोरबा बानायदों अफलाइन अनलाइन सोरबा डाउनलोड खालामनो हायाखै मबाइलजों बा कम्पिउटारजों बेफोरबायदि गोबां बेजालाव जानानै दङ आं नोंथांमोननो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो क्लियार खोन्थागोन जा नलेज दङ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनगोन आरो पारफेक्ट जागोन भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो नोंथांमोना माबाफोर रोङाब्ला नोंथांमोना आंनि बे कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालाम कमेन्ट बक्सआ ओरैनो लांदाङैसो दङ नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं भिडिअ लाबोनो हायैया एसे गोबाव जाबायमोन बिनि थाखाय सरि मानो होनोब्ला आङो माखासे खामानियाव बिजि आरो लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय जानानै दंमोन बिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखै नोंथांमोननो दिनैनिफ्राय आङो भिडिअखौ सानफ्रामबो लाबोबाय थासिगोन आरो नोंथांमोननो डिसक्रिप्सनाव मोनसे लिंक होनानै दोनदों आंनि वाट्सएपआव गोदान चेनेल खुलिनाय मोनसे ग्रुप बानायनाय बेफोरबायदि मोनसे आपडेट फैदोंमोन दा आङो बेखौबो खुलिना लाबाय नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनगोन बयबो थांनो जइन जादो बिनिफ्राय नोंथांमोना दिनैनिफ्राय आंनिफ्राय गोबां भिडिअ मोनबाय थानो हासिगोन नैबे चेनेलनिफ्राय गोदान आपडेटनिफ्राय नोंथांमोना सानफ्रामबो नुबाय थानो हासिगोन अब्ला आं दिनै नोंथांमोननो खोन्थानि जोङो आयुष्मान कार्डखौ जोङो लानानै गोबां प्रब्लेमाव दङ मानसिफोरा गोबां मानसियानो डाउनलोड खालामनो नागिरदों डाउनलोड खालामनो हायाखै आं नोंथांमोननो खोन्थानि नैबे वेबसाइटआव फैयोब्ला जोङो बेयाव आधार कार्डखौ होनानै बेयाव जोङो स्किमखौ जोङो सेलेक्ट खालामगोन PMJ बिनिफ्राय बेयाव जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामगोन आसाम बिनिफ्राय बेयाव आधार नाम्बार होगोन बेयाव नायबानो जाबाय बेयाव आधार नाम्बार होगोन बिनिफ्राय बेयाव टिक मार्क होनानै जोङो बेयाव जेनेरेट OTPआव थुनानै होनाय लोगो लोगो OTP फैगोन बिनिफ्राय जोङो OTPखौ होखांनायनि उनाव जोंनाव मा देखायगोन बेयाव नट रेकर्ड फाउन्ड बेफोरबायदि देखायगोन नोंथांमोना बेखौ लानानै गोबां आंना बे आयुष्मान भारत कार्डआ जायाखै नेटआव गैया होननानै सानदों जानो हागौ बिदि जेबो नङा जाखानाय बेयाव जोङो नैबे वेबसाइटआ फुराना जाबाय बेयाव जोङो आयुष्मान भारत कार्डखौ जोङो बेयाव डाउनलोड खालामनो हाया बे वेबसाइटआ फुराना जाबाय नोंथांमोना जायफ्रा दासिमबो भिडिअ नायनाय नोंथांमोना बेयाव नोंथांमोना फैनानै नोंथांमोना गावबा गावनि आयुष्मान कार्डखौ डाउनलोड खालामनो सानो नोंथांमोना हानाय नङा आरो जाय हायो नोंथांमोना सोरनाबा फुराना आयुष्मान कार्ड बानायनायफ्रा हागोन दा गोदाना बेयाव हानाय नंला आं नोंथांमोननो खोन्थागोन फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थालांगोननि जोङो आयुष्मान कार्डखौ बानायदों गोबां मानसि अनलाइन अफलाइन बिनिफ्राय दा मेन खोथाया बेसो जाहैबाय जोंनि दुखुनांथाव खोथाया जोङो आयुष्मान कार्डखौ बानायनानै जोंहा मा बेनिफिट मोन्दों नंगौ बेखौ गोबां मानसियानो साननांगोन आरो साननो गोनां खोथा बेयाव जोंहा बेनिफिट मोनगोन बे कार्डआव लिरनानै होदों 5 लाख बेनिफिट मोनगोन बेयाव ओरैनो फ्रि जोंहा ट्रिटमेन्ट नायजानो मोनगोन जोंहा मेडिकेलफ्राव जायफ्रा गोसा लोमजादों माबा मोनसे जादों न'खराव गोबां जेंना बेफोरबायदि लोमजानाय साजानायफ्राव जोंहा बे कार्डआ हेल्प होगोन मदद होगोन बिनिफ्राय दा गोबां मानसियानो बेसो आला खाला जानानै दङ जोंहा दा आयुष्मान भारत कार्डखौ मोननानैब्लाबो जोंहा बेफोरबायदि गोसा लोमजाब्लाबो जोङो बे आयुष्मान भारत कार्डखौ लानानै थाङा ओरैनो गावनि फैसाजों ओरैनो ट्रिटमेन्ट नायजागासिनो दं बेयो गोबां दुखु गोनां खोथा आं सिगाङावनो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन नोंथांमोना बै भिडिअखौ नायब्लाबो नोंथांमोना बुजिखागोन आं दा मेन खोथाखौ बुंनो थांगोन जायफ्रा आयुष्मान भारत कार्डखौ बानायना लादों बेयो हेल्थ आइडि मोनसे बेमारि कार्डनि मोनसे फ्रि ट्रिटमेन्ट मोननाय 5 लाखसिम बेखौ नोंथांमोना बानायना लाबाय नोंथांमोना कार्डखौ मोनबाय नोंथांमोना जायफ्रा कार्डखौ मोनदों नोंथांमोना माबा मोनसे जादों न'खराव बा नोंनावबा जायनि नामाव दङ बे कार्डआ बे मानसिया बेमार आजार जादों गिदिरफोर बेमारफोर जादों नोंथांमोना ट्रिटमेन्ट लाहै सरकारि मेडिकेलफ्राव नोंथांमोना मोनगोन 100% गेरेन्टि खायो आंबो मोनखांबाय सिगांनि भिडिअआवनो होदों आङो नोंथांमोननो नुबाय जानो हागौ सोरबा नायनायफ्रा
गोबां मानसियानो आंनि भिडिअखौ नाया बिनिफ्राय साबस्क्राइबाराल' दङ बिनिफ्राय भिडिअफ्रा नायजाया बेफोरबायदि जानानै दङ भिडिअफोरखौ नायनांगौ अब्लासो बुजियो दा मेन खोथायानो बेनो नोंथांमोना आयुष्मान भारत कार्डखौ मोनबाय नोंथांमोना बेमारिखौ नायजा जायफ्रा दासिमबो एसेबां गिदिर लोमजानानैब्लाबो न'आव ओरैनोसो थायो सोरनाबा आखाइ आथिंफ्रानो बायनानै मानानै ओरैनो आङो गोबां नेटफ्राव नुयो बिदिनो सोरनावबा डनेसन बिनाय माबा माबि बिनाय बेफोरबायदि गोबां नुयो नाथाय बियो गोरिबफोरनि थाखाय जोबोद हेल्पफुल बे आयुष्मान भारत कार्डआ नोंथांमोना जायफ्रा बानायना लाबाय नोंथांमोना बेजों नोंथांमोना फ्रि ट्रिटमेन्ट नायजा जोंहा बेयाव ओरैबायदि जोंहा बे आयुष्मान भारत कार्डआ जोंहा बे 5 लाख ट्रिटमेन्ट फ्रि मोनगोन बिनिफ्राय जोङो बे 5 लाखसिमल' जोङो नायजानो हागोन दै नोङो जेसेबां नायजागोन जेसेबां फैसा थांगोन बे कार्डनिफ्राय बे 5 लाखनिफ्रायनो जोंहा दानख'बाय थागोन माइनास जालांबाय थागोन नोंथांमोना 5 लाखसिमल' नायजागोन नोंथांमोना नायजाबानो जाबाय ओरैनो बानायना लानानै ओरैनो न'आव गारसोनानै दोननाङा बेयाव बेनिफिट मोननांगौ नोंथांमोना बेनिफिटखौ मोनगोन अब्ला आङो नोंथांमोननो बेखौ खोन्थाबाय बिनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनो सानबावो जायफ्रा बानायाखै बानायना ला जोबोद इम्परटेन्ट कार्ड बियो दासान्दि गोबां सोलिगासिनो दं बे कार्डआ नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना बेमारफोर आजार जादोंबा नोंथांमोना नायजा ट्रिटमेन्ट लाहै बे कार्डखौ लानानै नोंथांमोना ओरैनो लाजिनानै थानानै नोंथांमोना उसुखुथु जानानै थानो नाङा अब्ला आं नोंथांमोननो बेखौ क्लियार खालामबाय आं दा मेन खोथाखौ खोन्थानोसै जोङो आयुष्मान भारत कार्डखौ जोङो सोरबा नेटआव डाउनलड खालामनो हायाखै मायाव खालामगोन गोबां माने जेंनायाव गोलैनानै दङ आं नोंथांमोननो खोन्थानोसै अब्ला नोंथांमोना सिगांनि फुराना बे वेबसाइटआव फैयोब्लाथ' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हाखानाय नंला दा मेन खोथायानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानोसै आं डाउनलड खालामनानै खोन्थाया आं नोंथांमोननो एप्सखौल' खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामबानो जाबाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै नोंथांमोना बेयाव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय बेयाव सार्च खालामबानो जाबाय नोंथांमोना बेफोरबायदि सार्च खालामनांगोन आयुष्मान एप होननानै अब्लानो बेयाव फैगोन नायबानो जाबाय आयुष्मान एप बेफोरबायदि फैगोन बिनिफ्राय नोंथांमोना एप्सखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयाव नुगोन अपेन अपसन बे अपेन अपसनाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय अब्लाना बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन नोंथांमोना बेयाव नुगोन लेंगुवेज बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामबो हागोन नोंथांनि लेंगुवेजआ मा नोंथांनि साबजेक्टआवखौ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन मोनथामल' दं बेयाव हिन्दी माराठी ओमफ्राय इंलिसआनो साबसिन बेस्ट बिनिफ्राय बेयाव दङ लगिनाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय लगिनाव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव बेनिफिसारियाव नोंथांमोना खनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि बेयाव टाइप खालामनांगोन मबाइल नाम्बारखौ मबाइल नाम्बारखौ टाइप खालामखांनायनि उनाव बेयाव नुगोन भेरिफाइ खनसे थुदो बिनिफ्राय बेयाव अट'म'टआ हारसिंनो जाखागोन बेयाव OTP नाम्बार फैगोन बिनिफ्राय खेबसा फैगोन अब्ला आं नोंथांमोननो एसे खोन्थालांनि आं बिनि भिडिअखौ बेलेग लाबोगोन आं नोंथांमोननो डाउनलड खालामनानै खोन्थाथारा अब्ला आं नोंथांमोननो बेयाव खनसे थुनानै खोन्थानि अब्ला नायदो आङो बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होबाय बेयाव आं मबाइल नाम्बारखौ होबाय बिनिफ्राय बेयाव दङ भेरिफाइ खनसे थुनानै होबानो जाबाय भेरिफाइआव अब्ला बेफोरबायदि गेवगोन नायबानो जाबाय बेयाव अट'म'टआव OTP नाम्बार फैगोन बेयाव नायबानो जाबाय बेयाव OTP नाम्बार फैगोन अब्ला आंना फैखाबाय आं बेखौ होनोसै थाबनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय 9309930 जाजिया 9309 बिनिफ्राय लास्टआव मा दङ 18 बेखौ होबाय आङो बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव खेबसा दङ नैबे खेबसाखौ नैबे इन्टार द टेक्स्ट एबाबाव थुनानै होबानो जाबाय अब्ला आं बेयाव थुनोसै थाबनो नायबानो जाबाय बेयाव जेरै दं बेफोरबायदि थुनांगोन सेम टु सेम अब्ला बेयावबो थुबाय आङो बेयावबो सेम टु सेम थुबाय दै बिनिफ्राय लगिनाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि जागोन प्रसेसिं अब्ला नायबानो जाबाय बिनि पेजआ गोबां इजियै गेवबाय बेयाव नायबानो जाबाय नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय मा आसाम बा आसाम बेखौ सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय स्किमखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो PMJY खौ बिनिफ्राय नोंथांनि सार्च बेयाव साब डिस्ट्रिक्टआ ओंखारगोन बिनिफ्राय नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय सार्चआव खनसे थुदो
अब्लानो नोंनि बे न'खरनि जिखुनु नोंथांनि रेशन कार्डजों जा मानसिनि नोंथांनि न'खरनि मानसिनि बेयाव आयुष्मान कार्ड बानायदों बेयाव गासिबो फारि फारि नुजागोन। बिनिफ्राय नोंथांमोना डाउनलड अपसन नुखागोन। डाउनलडआव नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। बेखौ आं खोन्थाजोबला, आं उनाव मोनसे भिडिअ लाबोगोन। बिराद गोलाव जागोन, नङाब्ला भिडिअआ आं नोंथांमोननो उनाव खोन्थासिगोन बेखौ। बिनिफ्राय जोङो सिगांनि वेबसाइटआव नैयाव फैयोब्ला जोङो आयुष्मान भारत कार्डखौ जोङो डाउनलड खालामनो हाला। बेखौ गोबां मानसियानो बानायदों जानो हागौ। जोङो बे वेबसाइटआव जोङो हानाय नंला नोंथांमोना। दा जोंहा सोलायबाय बेखौ। जायफ्रा डाउनलड खालामनो आं नोंथांमोननो दानि खोन्थाखाबाय। बे एप्सआव बानायबानो जाबाय, डाउनलड खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। मानो होनोब्ला बांद्राय गोलावबा भिडिअखौ नायनो मोजां मोना आरो नोंथांमोना लाइक खालामथार। मानो होनोब्ला दासान्दि लाइकआ गोबां खम फैगासिनो दं। मानसिफ्रा लाइक खालामा भिडिअखौ नायनानै। भिडिअ बानायनायाव गोबां खस्थ' जायो। माने मेन बुजिनाय बायदि खोथाफोरखौ जोङो खोन्थानो गोनां जायो। बिनि थाखाय नोंथांमोना लाइक खालामदो आरो नोंथांमोना बुजियाबा कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय। आरो नोंथांमोना डिसक्रिपसनाव नुगोन नोंथांमोना बेयाव वाट्सएप ग्रुप। नोंथांमोना थांदो, जइन जादो, जइन दंखायो फल'। बेयाव नोंथांमोना फल' खालामनानै होबानो जाबाय। थाब खालामदो नोंथांमोना। आङो नटिफिकेसनखौ बेयावनो थाब हरगोन आरो नोंथांमोनजों मोजां गाज्रि बेयावनो रायज्लायबाय थागोन। आङो गोदान बे वाट्सएप ग्रुप खुलिदों, बेयाव थांदो, जइन जादो थाबनो। डिसक्रिपसनाव दङ, बयबो जादो थाबनो। आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जाहाथे नोंथांमोना आंनिफ्राय गोदान इनफरमेसन मोनबाय थायो। आं भिडिअखौ एबारनिफ्राय थाब लाबोसिगोन। नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआवल' जइन जादो, लिंकखौ थाब मोनगोन। नोंथांमोना नटिफिकेसनखौ आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों। आं अनलि बेयाव नोंथांमोननो बे वाट्सएपनि लिंकखौल' होना दोनदों। नोंथांमोना थांदो, जइन जादो थाबनो, फल'आव थुनानै होदो। फल' जादो। दा सासेबो गैया, गोदानसो। अन्नानै नोंथांमोना बयबो फल' खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना अनलाइननि नटिफिकेसन मोनगोन। आं थाब भिडिअ लाबोसिगोन। आङो सानसेयाव 2-3 भिडिअआ एबार आंनि चेनेलनिफ्राय फैबाय थासिगोन। मानो होनोब्ला आंहाबो एसे सम मोनबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना वाट्सएपआव जइन जाहैदो।